बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। चिरां जिल्लायाव सासे सुबुंनि गोथै सह बोखांनो मोननाय जादों। चिरां जिल्लानि सातेनगुरियाव खावसे सेवहांनाय सासे सुबुंनि गोथै सह बोखांनो मोननाय जादों। बे गोथै सहखौ सातेनगुरि पाखाजाननि दैसायाव मोननाय जादों। बे गोथै सहखौ 1 नं सातेनगुरि गामिनि 50 बोसोर बैसोनि निमाय दास होनना सिनायथिनाय जादों। नखरा फोरमायनाय बादिब्ला निमाय दासआ थांनाय 18 जुननिफ्रायनो गोमानानै दंमोन। पुलिसआ खौरां मोननानै जायगायाव नुजाथिफैनानै गोथै सहखौ बोखाङो। क'क्राझार जिल्लानि क'क्राझार सरकारि फरायसालिमा फोरोंगिरि गौथुमा मैया बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि बेखेवनाय चिफ केयार फान्डनि मुङाव 1 लाख राङारि अनसुंथाइ होयो। बे 1 लाख रांनि चेकखौ बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि आखाइयाव गथायो। बिनि थाखाय बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा गोजोननाय बावहरो। मख'नो गोनांदि बेनि सिगांबो थांनाय 22 जुन खालाराव उदालगुरि फरायसालिमा आफादनि जानानै डक्टर लियुक दैमारिया चिफ केयार फान्डआव 2 लाख रां दान होदों। बे रांनि चेकखौ डक्टर लियुक दैमारि बिथाङा बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि आखाइयाव गथायो। बावैसो सान सिगां कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायाव बिजेपिआ देरहानानै कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि खुंथाय गोहोआव फैयो। फिथाइ फोसावनाया गोबाव सान जानायनि उनावबो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमाखौ फोसावनाय जायाखैमोन, नाथाय मैया फोसावनाय जाबाय। कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा महरै डक्टर तुलिराम रंहांखौ सायख'नाय जाबाय। गावनि साहस गोनां आरो इन्टारटेनमेन्टनि थाखाय बयजोंबो अनसायजानाय भारतनाङै मुंदांखा जानो हानाय बर'नि फिसा इउटिउबार बि बयसनि अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। मानोना बि बयसनि मोनसे र' मुंनि एक्शन सुंद' सावथुन फैगासिनो। बे सुंद' सावथुन र'नि ट्रेलारखौ मैया गरेस्वर नोगोराव थानाय बिष्णु राभा भवनाव बेखेवनाय जायो। बे सावथुननि ट्रेलारखौ बेखेवनाय हाबाफारियाव बेखेवगिरि महरै बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि मिथिंगा नार्जारिया बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे सावथुनखौ फैगौ जुलाइ दाननि 7 खालार खालि फुंनि 9:47 समाव बि बयस इउटिउब चेनेलनि गेजेरजों रायजो राजाफोरा नुनो मोनगोन। बे सावथुनखौ डिरेक्ट खालामदों तामुलपुर जिल्लानि सासे जाखांफुनाय डिरेक्टर सानसोरां खाख्लारिया। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव सासे बर' सुबुंनि नखराव मैदेरनि उदखार। गंगार हाजोनि हाग्रा ओनसोलनिफ्राय ओंखारबोनाय हाग्रानि मैदेरा हाजो आफाङाव थानाय गामि ओनसोलफोराव हाबफैना हरनि समाव गोबां न' बां सिलिंखार खालामबोदों। बेबादिनो डिमाकुसि 2 नं सिंग्रिबारि गामिनि बुकुल बर' मुंनि सासे सुबुंनि नखरखौ हाग्रानि मा-8G मैदेरा हरनि 10 रिंगायाव फैना सिलिंखार खालामो। न' बां सिमफायनायजों लोगोसे न'आव थानाय माइ माइरं साइकेलफोरखौ सिलिंखार खालामलांदों। मैदेरा फैनानै नखरखौ सिलिंखार खालामनायनि सिगाङावनो नखरनि सुबुंफोरा गुबुन दाबसे जायगायाव खारखोमाना थाहैनो हायो। धेमाजि जिल्लानि जनायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। बे जाब्रबथायाव सासे सुबुङा गोब्राबै जखम जादों। जनाय महकुमानि सिङाव थानाय बैकुन्ठपुर 515 नं राजा लामायाव गंसे मेजिक गारिया लामानि जाब्रबथाय जायो। बे मेजिक गारियाव जनाय सनापुर गामिनि 30 बोसोरनि अनु बसुमतारी आरो 3 बोसोरनि हिनजावसा गथ'बो दंमोन। बे जाब्रबथायजों अनु बसुमतारीया आथिं आरो आखाइयाव गोब्राबै जखम जायो। जखम जानाय सुबुंखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला मेजिक गारि सालायग्राया जनायनिफ्राय गारिखौ सालायबोबाय थानाय समावनो उन्दुलांफ्लांनानै बे जाब्रबथाया जायो। बर'नि फिसा नबजित नार्जारिनो फिनाले राउन्डनि भट होनाया थांनाय मोनाबिलिनि 9 रिंगायाव जोबनानै थांबाय आरो बिनि फिथाइखौ थाबैनो मोननो थांगासिनो। नबजित नार्जारिनो जोंनि बर'फोरा हाजासे भट होदों आरो बिनि फिथाइखौ थाबैनो मोननो थांगासिनो। आसा खालामो जोंनि बर'फोरनि अननायाव नबजित नार्जारिया DID लिटल मास्टार सिजन 5 नि उइनार जानो हायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।